खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायबाय। दिनै 21 जानुवारि रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्म। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बोरैबा गोग्लैबायनो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। बृष राशि। न'खराव बयजोंबो अनलायना थानो हागोन, सुखुयै समखौ हगारहरनो हागोन। मिथुन राशि। गावनि गोरोन्थि हाबा मावनायावनो गावनि आंगोजों सोमोन्दोआ नागारलायनो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। कर्कट राशि। रंजा बाजा समखौ हगारहरनो हागोन, गोजोन सुखुआ फैगोन, मोजां रादाब मोननो हागौ। सिंह राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामनाय खामानिखौ मोनफुंनो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। गोसोआ अहंकार जानो हागौ, धोरोमनि फारसे साननाय गैयै जानो हागौ। तुला राशि। मोनसे फिसा खोथानि थाखायनो बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, गाज्रि सानजागोन। वृश्चिक राशि। धोन दौलत आरजिनो हागौ, आखायाव रां रुफा जागोन, सुखुनि सान जागोन। धनु राशि। बेफार फालांगि बादियाव मुलाम्फा जानो हागौ, साननायफोरा जाफुंगोन, मोजां सान जागोन। मकर राशि। गावनि गोरोन्थि हाबा मावनायावनो जेंनायाव गोग्लैनो हागौ, गाज्रि सान जागोन। कुम्भ राशि। मावनो लानाय खामानिफोरा हेंथा नुजाथिनो हागौ, गोसोआ असान्थि जानो हागौ। मीन राशि। नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागौ, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.